माने रानि खालायस्रि गोथार फोथाराव दिनै जोङो बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि जथुम्मानि बे नैथि सानाव जोङो गासैबो दिनै बहाय ज' जानानै जोङो गोजोन आरो खौसेथि जोंनि गेजेराव जाहाथे बिदा फंबाय अनलायलायनाय आरो इउनिभार्सेल ब्रादारहुड बेखौ जों लाबोनो हायो। जोंनि गेजेराव मोनसा मोनसि जाहाथे जोबो, जोंनि गेजेराव अपाय अमंगला जाहाथे जोबो, इसोरखौ गाबज्रिनानै आरो आनान गसाइखौ गाबज्रिनानै जोङो दिनै आलारि बाथि सावदों। बाहाय गोबां माने जोंनि हारिमायारि आफादजों लोगोसे बाहाय अनसायगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो जों आसा लाखिदों जे जोंनि गेजेराव जिथुनिखि फारागथि दङ, जोंनि गेजेराव माने असान्थि एबा गोजोन गैयै जिथु थासारि बे जाहाथे माने गोजोनै खौसेयै जोङो मुलुग संसाराव सिगांलांनो हायो। बेखौनो जोङो आर'ज गाबदों, आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। आरो बयखौबो आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै दिनैनि बे बुब्लियाव बे फोरबोखौ माने जाफुंसारनायनि थाखाय गासैबो माने बेवहाय नुजाफैनाय गासैबो माने मावथि आरो सोद्रोमा आरो अनसायगिरि बिथांमोनखौ माने आङो गाहाम हामलायथि जासिदों। आसा लाखियो जे इयुननि समाव जोङो बर' फिसा हिसाबै जोङो गोजोन थासारि आरो खौसेथियै जों खामानि मावनो हालांगोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथुनिखि गेरेमसा बर' माहारि दानाय बे सानथौ सानस्रिजों जों जाहाथे दावगालांनो हायो। जोङो बर' हारिया जाहाथे मुलुग संसाराव मोनसे आब्रुथि गोनां आरो मोनसे गोख्रों हारि होननानै जोङो गनायथि लानो हायो। बेखिनिखौनो दिनै जों बे रानि खालायस्रि फोथाराव जों ज' जानानै दिनै बे आलारि बाथिखौ सावदों।